दिनैनि जि सावरायलायनाय बेयो जाहैबाय जोंनि जिथु बिधान सभा आयेन आफाद बेवहाय बर' रावखौ बाहायनो थाखाय जोङो मोनसे थिरांथा लादों। बर' रावा अलरेडि आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनायनि थाखाय बिधान सभायाव पास जाखांनानै दा गेजेट नटिफिकेसन ओंखारबाय। ओंखायनो बे हिसाबै बर' रावखौ दा बाहायनांसिगौ सरकारि राव हिसाबै। बे हिसाबै बिधान सभायाव आं जिहेतु स्पिकार, गतिके स्पिकार हिसाबै बे रावखौ दानिफ्रायनो बाहायनो लानाय जादों। बेखौ बाहायनो थांनायनि बेलायाव जिहेतु गोदानै बाहायगोन, ओंखायनो माखासे सोदोब आरो माखासे बाथ्रा लिरनायनि जेफोर आदब खायदा आरो बेजों लोगोसे जिथु अफिसियेल माने टार्मफोर बायदिसिना सोदोब जे एमएलए खौ बर'आव मा बुंगोन, स्पिकारखौ बर'आव मा बुंगोन, जों सरासनस्रायै बुंलायबाय थायोब्लाबो बिनि अफिसियेल टार्मा पार्मानेन्टलि मा जागोन, जे जोङो माने मा होनो चिफ मिनिस्टारखौ जोङो मा होनगोन आरो जोंनि बिधान सभायाव थानाय बायदिसिना बेबायदि माखासे माने सोदोबफोर दं, बिसोरखौ बर'आव मा बुंगोन। दा बेफोरनि माखासे अफिसियेल टार्मफोरखौ जोङो नांगौ आरो बेहाय जाहाथे गोरोन्थि जायाजासे जोङो बाहायलांनो हायो। बिनि बादैबो बिधान सभायाव जुदि बर' रावखौ बाहायनाय जायो अब्ला बर'फ्रा बर' रावखौ माबायदि जाजानो लुबैदों बे हिसाबै गोसोआव जि साननाय बेखौ खिजानि खालामनो हायो बिधान सभायाव। बे हिसाबै आं दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' लिरगिरि जथुम आरो बर' थुनलाइ आफाद, लोगोसे बर' एमएलएफोर आरो बर'जों लोगोसे बर' रावजों सोमोन्दो थानाय डिमासा आरो गुबुन जोंहा गार' डिपुटि स्पिकार दं, जों बिसोरखौबो गासैखौबो लाफानानै मन्थ्रि लानानै जों दिनैहाय बेखौ सावरायनाय जादों। बे हिसाबै बिथांमोना गोबां सुबुरुन होबाय आरो बे सुबुरुनफोरखौ लानानै आं सानो जोङो बिधान सभायाव बा बे बर' माने आसामनि आयेन आफादाव बर' रावखौ बाहायनायनि बेलायाव माने बांसिनै जोङो साबसिन खालामनानै लानो हागोन। 9टा काउन्सिल माने टेकिं जाजोब्बाय गासिबनाबो, माथ्र बाजेट गैया। बाजेट गैयिनि थाखाय बाजेटआ दा जुलाइनिफ्राय जासिगोन। गतिके जुलाइनिफ्राय बाजेट जाखांबा बिसोर थाखा फैसा मोननानै बिसोरनो जे डिपार्टमेन्टफोर होदों बेखौ लानानै बिथांमोनहा खामानि मावनो हासिगोन। आरो माखासे माने सेक्रेटारि गोदानफ्रा अफिस इस्टाब्लिशमेन्टआ जायाखै, स्टाफ गैथ'वा, बेखौ गभर्नमेन्टआ थाबैनो जे रोखोमै नांगौ बेखौ प्रप'जालखौ बिदों आरो बे प्रप'जालखौ होब्लानो बे गासिबो काउन्सिलफ्रा माने जिखिनि माबा दं मा होनो बिसोर सालायनायाव गोनांथि दं बे गोनांथिफ्रा सुफुं जासिगोन आरो बिसोर खामानि मावलांनो हासिगोन। एसे माने फिसा माबा जालायदों, गोरोन्थि जालायदों आरो जिथुनाखि अर्डार मोनसे ओंखारदों बे लेंगुवेजखौ लानानै जादों। आसलते दा बिटिआर गोरोबथानि माने जिथु बाथ्रा, बे बाथ्रा मथे डिसि आरो एसपिआ दा माने बड'लेण्डनि सिङाव थांबाय। आगोल बड'लेण्डनि बाहेरायावमोन, ल' एन्ड अर्डारल' नायोमोन, बिस्रा गुबुनाव जेबो आखाइ होनो हायामोन बा खामानि मावनो हायामोन। बे गोरोबथायाव बेखौ खालामनाय जादोंमोन जे डिसि आरो एसपिआबो दा माने बड'लेण्डनि सिङाव थाहैबाय, ओमफ्राय माने बड'लेण्डनि जिथु सरकार आरो चिफ बिसोरो माने कनसाल्ट खालामै खामानि मावगोन। जि बिथोन बेखौ बिसोर मानिगोन। जिखिनि डिपार्टमेन्टखौ बड'लेण्डआव होनाय जादों बेखिनि डिपार्टमेन्टखौ बिसोरबो नायनांगोन। जेरैहाय डिसि हिसाबै बिटिसिनि बायहेरायाव थानाय डिसिफ्रा नायो, बिनि उनाव बिसोरो बिटिसिनो रिपर्ट होबाय थानांगोन टाइम टु टाइम। बिनि उनाव बिसोर मोजां मावदों ना मावाखै बिनि सायाव गभर्नमेन्टनि जिथु नियम बिसोरनो माने एसिआर होनो, माने एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट, बेजोंसो बिसोरनि प्रमसननि खामानिया फैयो। गतिके बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय एसिआर नांसिगोन बिसोरनो। बे होनाय डिपार्टमेन्टफ्राव बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला एसिआरखौ होगोन। ल' एन्ड अर्डारनि बेलायाव आसाम गभर्नमेन्टआ बिसोरनि एसिआरखौ होगोन आरो एनुवेल जिथु कनफिडेन्सियेल रिपर्ट। ओंखायनो बियो माने बिटिसिनि सिङावसो थांदों डिसिआ, डिसिनि सिङाव बिटिसिआ थाङाखै। नाथाय बेवहाय जिहेतु मनिटरिं होननाय वार्ड होदों, एक्चुअलि नायसिगोन होनदों, लिरनाया भुल जादों आरो हयथ' गोदान प्रिन्सिपाला कनसेप्टखौ बारा बुजियाखै। दाख्लैसो आं चिफ मिनिस्टारजोंबो बे खोथाखौ लानानै लोगो रायलायबाय जे बे मोनसे रं मेसेज थांगोन, ओंखायनो एसे नोंथाङानो माबा खालामनानै थिग खालामनानै होनांगौ। दा ओंखायनो बिथाङाबो दाख्लै होनदों बेखौ जेबो साननांगौ गैया, थाबैनो मडिफाइ खालामलायनानै थिग खालामनो हागोन। गतिके बे बेलायाव रावबो गोरोन्थि बुजिलायनांगौ जेबो गैया।
बेखौ जितु अर्डार इसु खालामदों बेयाव एसे वार्ड आरो सेन्टेन्सनि एसे बेवहाय माबा जादों बेखौ लानानै मानसिफ्रा कनफिउसन जादों गतिके डिसिआ बिटिसिनि सिङावसो आरो बे मनिटरिं होननानै नङा डिसिआ सासे डिसि हिसाबै खामानि मावनांसिगोन बियो गासिबो डिस्ट्रिक्टआव गतिके खामानि मावनांसिगोनबा बे कअर्डिनेटर हिसाबै खामानि मावगोन अल बे बेलायाव खामानि मावगासिनो दं साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना निस्सय बे बेलायाव बुंनो हागोन जे मा जानानै दं